आथिखालाव बर'नि मन्त्रि आरो बिटिआरनि एमएलएफोरा आबाद फोथाराव सिगाङावनो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय जाबाय। दिनैनि भिडिअ खालि एन्टारटेनमेन्ट पर्पसनि थाखायल' नोंथांमोना बेखौ जेबो सिरियास लानो नाङा आरो बबेबा पार्टिखौ बखिनायनि थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जायाखै, खालि एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायनाय जादों। दिनै जोंनि बर'नि निउस पर्टेलावहाय मोनसे भिडिअ होनायखौ नुनो मोन्दों। जाय भिडिअआ जाहैबाय जोंनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि। बिथाङा दुब्लियावहाय आबादारिफोरजों आबाद थिलियाव थांनानै माखासे खामानि मावफाहैनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेयावनो दिनै जोंनि पाब्लिकफ्रा मा कमेन्ट होदों नोंथांमोना बेखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय। जोंनि पाब्लिकफ्रा बेबायदि सासे मन्थ्रिया दुब्लियाव ओंखारोब्ला माबायदि बिनि सायाव साननाया फैयो एबा मा बुङो बेनि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअआव मोन्थिनो मोनगोन। फै होमब्ला जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। A few moments later. जाहैबाय आदित ब्रह्मनिफ्राय बिथाङा ओरैबायदि बुंदों, फिल्म शुटिं खालामदों नामा होननानै दिनै कमेन्टनि गेजेरजों उरखाव गोरा सारनि जि दुब्लियाव मावहैनाय बेखौ सोंहरनाय जादों। अन्नानै सोरबाफोर खोन्थाहरदो फिल्म शुटिं खालामदों ना मा खालामदोंमोन नोंथांमोना मिथियोब्ला। दानिया नैथि कमेन्टआव दं जाहैबाय खोमदोननिफ्राय। बिथाङा बुंदों खावलायाव बेबायदि हाब्रु नाङा, खामानि मावग्रानियाव फुनना लानायसो होननानै बिथाङा बुंहरदों। नांनोबो हानाय, थिग गैया, मन्थ्रिनि खामानि मावनाय ना। थामथि कमेन्टआव दं अनसु बसुमतारीनिफ्राय। बिथाङा बुंदों रियेल आबादारिखौ ससियेल मिडियायाव नुनो मोना होननानै बुंदों। थारैनो सैथो, रियेल आबादारिया मालाबाबो ससियेल मिडियायाव फैखाया। मानोना बिथांमोना गावसिनि मावनाय दांनायावनो मुखुब। बिथांमोना बेबायदि बुंनानै एबा दिन्थिलायनो थाखाय बिथांमोना सम गैया। दानिया नेक्स्ट कमेन्टआव फैदोलाय। दिनै अलंबार बसुमतारीया ओरैबायदि बुंदों मुभि नेम, माने मा मुभि शुटिं जागासिनो दं बिनि जि मुभिनि नाम बेखौ बिथाङा मिथिनो लुबैदों। अन्नानै सोरबा मिथियोबा खोन्थानाय हरदो मा मुभि शुटिं। ये बड़ी अच्छी बात कही आप। नेक्स्ट कमेन्टआव फैदोलाय। बिजय ब्रह्मआ ओरैबायदि बुंदों मन्थ्रिफ्राबो बिदि आबाद मावनो सोलाबो होननानै बेबायदि बुंदों। सोलाबो नोंथां, बोसोरसेयाव खनसे फट' लानायाव बिथांमोना सोलाबो। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।